रावजोंबो सावरायालासिनो माबोरै सासे सुबुंनो प्रमोशन होनो हाखो? नोंथाङा दिनै रावबो अफिसारनियाव रायज्लायालासिनो एसे मिटिंआव रायज्लायालासिनो गाव हारसिंनो दिनै पोस्ट क्रिएट खालामनानै सासे व्यक्तिखौ दिनै प्रमोशन होनानै सासे मानसिनो मासि दिहुननानै साख्रि थिसननो हायोब्ला मानो एनडिपि फोरनो मासि दिहुननानै साख्रि होआखै? 1000 जन एनडिपि 1000 जन एबसुनि वर्कारफोर जायफ्रा दिनै हालाय हाफाय जानानै दङ, बेकार जानानै दङ, बिथांमोननो नोंथाङा पोस्ट क्रिएट खालामनानै एपइन्टमेन्ट होनो हायो। बिटिसिनि कौटि कौटि रांखौ सोर लांगासिनो दं? गोजाम बिलखौ होनो गोसो नाथाय कौटि कौटि फैसाखौ सोर लांगासिनो दङ आं दिनै बेखौसो बुङो। सोर लांदों दिनै कौटि कौटि फैसाखौ? गोजाम बिलखौ होनो गोसो दंना गैया इएम एमसिएलए बिथांमोना? आरो जोङो गोबां एमसिएलए आरो इएम बिथांमोननि गोसोआव मा दं? गोजाम बिलखौ होनो गोसो दंना गैया बेखौ जोङो मोनथिनो थाखाय गोबां थिखादारफोरखौ जोङो थोबाय। दिनै आरो आङो नैबे लेखाखौ लानानै मानगोनां प्रमोद सार बिथांखौ आं साबायखर बावहरदों। नोंथाङा दिनै रावबो अफिसारनियाव रायज्लायालासिनो एसे मिटिंआव रायज्लायालासिनो गाव हारसिंनो दिनै पोस्ट क्रिएट खालामनानै सासे व्यक्तिखौ दिनै प्रमोशन होनानै एपइन्टमेन्ट होबाय, जाय पस्टआ दिनै बिटिसिआव गैया। अब्ला बिटिसिआव थाखानाय गासैबो पस्टफोरखौ लानाय नोंथाङा 1000 जन एनडिपि 1000 जन एबसुनि वर्कारफोर जायफ्रा दिनै हालाय हाफाय जानानै दङ, बेकार जानानै दङ, बिथांमोननो नोंथाङा पोस्ट क्रिएट खालामनानै एपइन्टमेन्ट होनो हायो। आरो होनो हानायनि प्रुफआनो बे। नोंथाङा दिनै गुबुननोबो जुदि जेबो रायज्लायालासिनो जेबो डिसकासन रायज्लायालासिनो जुदि पोस्ट क्रिएट खालामनानै एपइन्टमेन्ट होनो हायोब्ला दिनै गावनि मानसि नों मानो हाया? हानांगोन। दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइएस अफिसारा लिरखाबाय बे पस्टखौ जों दिनै बिटिसिआव क्रिएट खालामनो हाया। बे पस्टखौ जोङो रायज्लायनायनि गेजेरजों एसे मिटिंआव रायज्लायनायनि गेजेरजों रायज्लायाबा जों बे पस्टखौ होनो हाया। लिरखाबाय नट्सआव, आंनियाव प्रुफ। नाथाय नोंथाङा दिनै रावनिबो अफिसारनि खोथाखौ लायालासिनो हारसिंनो पोस्ट क्रिएट खालामनानै जुदि होनो हादोंब्ला गावनि मानसिनि थाखाय दिनै मानो होनो हाया? जेराव बे पस्टआ बिटिसिआवनो गैया। अब्ला थाखानाय पस्टखौ पस्टआव नोंथाङा पोस्ट क्रिएट खालामनानै रायज्लायालासिनो गोबां सेंग्रा सिख्लानो नोंथाङा दिनै साख्रि होनो हायो, जब होनो हायो। आं दिनै नोंथांखौ खावलायबाय। खयजनमान एमसिएलए आइएमनोबो आं बे लेखाखौ दिन्थिबाय, बिथांमोना सारप्राइज जादों। बिथांखौ जोंबो हागोन। बिनिखायनो गावनि मानसिनि थाखाय नोंथाङा मावदो, पोस्ट क्रिएट खालामदो आरो गोबां सेंग्रा सिख्लानो जबखौ होदो। आं दिनै नोंथांखौ खावलायबाय नैबे लेखानि रेफारेन्सखौ लानानै। आरो आं गोबां बुंनो साना, आङो सिस्टेमनि खोथाखौ बुंदों, गाज्रि मोनो। सरकार सोलायनायनि बागै आङो जेबो बुंनो साना। बे पलिटिकेल मेटार। आं दा बुंब्लाबो आरो आंनि नम्बरखौ लानानै सोरबा आपार लेभेलनि गोजौ लेभेलनि बिथांमोना आंनि नम्बरखौ हरलायगोन। आं जेबो बुङा। मोजां रेकर्डिं दं, उनाव आङो नोंथांमोननो बुंगोन। नाथाय आं दिनै जेबो बुङा। थेंक इउ। बे बिल्डिं बुफायनाय, अफिस रिपेयारिं खालामनाय, बिनि सायाव आंहा बिखेक जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आं बेखौनो बुंगोन, दिनै बेफोरबायदि खामानिखौ मोनोब्लाथ' मोजां, गावनि मानसिया मोनोब्ला मोजां। दाबा सोर मोनदों? जाय खामानिया दिनै 10 लाखआव जागोन बेयाव जुदि 50 लाख होनाय, बेखौथ' बयबो मोननो लुबैयो, बयबो मावनो लुबैगोन। दाबा सोर मोनदों? जाय खामानिया दिनै लाख थाखायाव जागोन बेयाव जुदि करोड़ थाखा होयोब्ला बेबायदि खामानिखौ बयबो लुबैयो, मावनो लुबैयो। दिनै बिटिसि सेक्रेटारियेटखौ बुफायगासिनो दङ, गोदान रिपेयारिं खालामगासिनो दङ, रिपेयारिंआव कौटि कौटि होगासिनो दं, बेखौबो नुगासिनो दङ। बेखौ सोर मावनो लुबैया? बयबो मावनो लुबैयो। नाथाय दिनै जोंनि मानसिया 5 लाख 10 लाख 15 लाखआवनो मोनबाय होननानै सानना दङ, जायफ्रा गोदान थिखादार। नाथाय कौटि कौटि फैसाखौ सोर लांगासिनो दङ आं दिनै बेखौसो बुङो। सोर लांदों दिनै कौटि कौटि फैसाखौ?
दिनै आं गावनि मानसिखौनो आं मोनाब्लाबो मोनजानायखौ लुबैयो। दिनै मानो होननानै बुङोब्ला बे टेबोला नोंनि, बे टेबोला नोंसोरनिनो, बे सियारा नोंसोरनिनो। मानि थाखाय मोनदोंमोन? दिनै आं बेखौसो बुंनो लुबैयो। बुफायथों, गासैबो बिल्डिंखौ दिनै बुफायना गोदान बानायजोबथों, बुफायथों, जेबो गिदिर खोथा आंनियाव बेयाव बुंनांगौ गैया। नाथाय गावनि मानसियानो मोनथों, आं दिनै बेखौसो बुंबाय। आरो जोङो गोबां MCLA आरो एम बिथांमोननि गोसोआव मा दं, गोजाम बिलखौ होनो गोसो दंना गैमारा बेखौ जोङो मोनथिनो थाखाय गोबां थिखादारफोरखौ जोङो थोनहरबाय। बिथांमोना मोजां पजिटिभ खोथाखौ बुङो 99%। बे नोंथांमोननि गोजाम बिलखौ जों बिब्दि दोनबाय थानो जों गोसो जाया। नोंथांमोनाबो मानसिसो, गावनिनो मानसि। जों होनो थाखाय जेब्ला जों रायज्लायहैयो अब्ला गोजौ लेभेलनिफ्रायनो बिथांमोना होनाङा होननानै बुङो। अब्ला जों मा उपाय खालामनो? नोंथांमोनखौ जों बिब्दि अयनाय खालामनो जोङो साना आरो बे जोंनि आखु नङा होननानै बिथांमोनाबो बुङो। बिथांमोना दिनै दुखु मोनना फैयो आरो बिथांमोनाबो जे मोनसे गुड मेसेजखौ होयो, बिथाङानो होनो हायाबो, होनो थोनाब्ला जों दिनै होनो हाया अबस्थायाव जानानै फैयो। अब्ला बे मानसियासो नैबे गोरबो बिखायाव बिथांनि गोसोआव मा दं, थारैनो बेसेबां अननाय मोजां मोननाय बिनि गोरबोआव दं गावनि मानसिनि सायाव, दिनै जों बेखौसो साननो गोनां। बे बिल्डिं बुफायनाय, अफिस रिपेयारिं खालामनाय, बिनि सायाव आंहा बिखेक जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आं बेखौनो बुंगोन, दिनै बेफोरबायदि खामानिखौ मोनोब्लाथ' मोजां, गावनि मानसिया मोनोब्ला मोजां। दाबा सोर मोनदों? जाय खामानिया दिनै 10 लाखआव जागोन बेयाव जे 50 लाख होनाय, बेखौथ' बयबो मोननो लुबैयो, बयबो मावनो लुबैगोन। दाबा सोर मोनदों? जाय खामानिया दिनै लाख थाखायाव जागोन बेयाव जुदि करोड़ थाखा होयोब्ला बेबायदि खामानिखौ बयबो लुबैयो, मावनो लुबैयो। दिनै BTC सेक्रेटारियेटखौ बुफायगासिनो दङ, गोदान रिपेयारिं खालामगासिनो दङ, रिपेयारिंआव कौटि कौटि होगासिनो दं, बेखौबो नुगासिनो दङ। बेखौ सोर मावनो लुबैया? बयबो मावनो लुबैयो। नाथाय दिनै जोंनि मानसिया 5 लाख, 10 लाख, 15 लाखआवनो मोनबाय होननानै सानना दङ जायफ्रा गोदान थिखादार। नाथाय कौटि कौटि फैसाखौ सोर लांगासिनो दङ आं दिनै बेखौसो बुङो। सोर लांदों? सोर लांदों दिनै कौटि कौटि फैसाखौ? दिनै आं गावनि मानसिखौनो आं मोनाब्लाबो मोनजानायखौ लुबैयो। दिनै मानो होननानै बुङोब्ला बे टेबोला नोंनि, बे टेबोला नोंसोरनिनो, बे सियारा नोंसोरनिनो। मानि थाखाय मोनदोंमोन? दिनै आं बेखौसो बुंनो लुबैयो। बुफायथों, गासैबो बिल्डिंखौ दिनै बुफायना गोदान बानायजोबथों, बुफायथों, जेबो गिदिर खोथा आंनियाव बेयाव बुंनांगौ गैया। नाथाय गावनि मानसियानो मोनथों। दिनै आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों। नोंथांमोना सोंनाय बायदि आङो लेटेस्ट आपडेट बिल मोननाय मोनैनि जेबो आं दिनै होनो हानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना गावबा गावनो मावगासिनो दङ, आन्डार प्रग्रेस जागासिनो दङ। जायफ्रा आयेननि सहाय लानानै आयेननि खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना आन्डार प्रग्रेसआव दङ। नाथाय दिनै आङो बिटिआरनि मुरब्बि बिथांमोनखौ आं बेखौसो दिनै खावलायनो सानो। दिनै सासे बिगबाया गाव जाखांनायनि उनाव मासे सैमानोबो बिनि मोनजानांगौखौ दिनै होयो। मासे सैमायाबो बिगबानिफ्राय मोनजानांगौखौ मोनजायो। टेबोलनिफ्राय गोग्लैनाय खान्दा खुनला बेफोरखौ दिनै सैमाया मोनजायो। नाथाय दिनै जायफ्रा गोजाम कन्ट्रेक्टर बिथांमोनखौ दिनै सैमानिख्रुइ गाज्रिसिन साननायखौ जों दिनै नुनो मोनदों। सैमा साननानै दिनै गोजाम कन्ट्रेक्टरफोरनो जुदि बिलखौ होयोब्लाबो बिथांमोना गोबां खुसि जागोन। नाथाय आं बिक्रमनो नङा, आंनि फाइलखौ दानाय, आंनो दाहो जुदि दिनै आंखौ जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला। नोंथांमोननि बिमा बिफा, बिब' बिबाजै फंबाय गोबां दिनै बे खामानियाव जड़ित थानायफोर दङ। बिथांमोननो होनानै बिथांमोननि न'खरखौ सालायनो नोंथांमोना हेफाजाब खालाम। दिनै आं खावलायदों। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंखौ दुखु मोननो हागौ, लाजि फोनांदों होनना साननो हागौ। नाथाय जेब्ला 2021 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 7 सेप्तेम्बरावहाय नोंथांमोना बिलखौ, गोजाम बिलखौ होनाय होयिनि सायाव जेब्ला सावरायदों, बिनि उनावसो
दिनै जों बे खामानिखौ आखायाव लानो गोनां जादों। नाथाय जों गावनो दिनै नोंथांमोनखौ लाजि फोनाङाखै दे नोंथांमोनासो गोजाम बिलखौ होनो हाया होननानै नोंथांमोना रायलायनायनि गेजेरजों नटिफिकेसनखौ दिनै दिहुनग्रोदों।